आयौ हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव सानडे स्पेशल पर्टेल लाना फैलायबाय गरमा जाजेनलायबाय होमबाबो आं दिनै नोंथांमोनजों सानडे स्पेशल पर्टेलखौ माबागोन शेयार खालामगोन होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना मिथियाबो जानो हागौ जे आं एभ्रि सानडे नोंथांमोनजों आंनि आलदा आलदा आइटेमजों मा होनो अमा संनाय जानाय नोंथांमोनजों शेयार खालामो माने जोंना एभ्रि सानडे न'आवहाय अमा जायो नालाय बेखौनो नोंथांमोनजों आङो संनानैहाय जानानै शेयार खालामो आरो दिनैबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनै माबोरै संगोन दिनैनि रेसिपिया ओरैबायदि टेस्टि जाखागोन माने बे रेसिपिखौ ट्राइ खालामबा नोंथांमोना माब्लाबो रिग्रेट जानाय नङा ट्राइ खालामनो हागोन होमबा रायजोफोर होमबा लोगोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा आं दिनै सानदोंमोन जे माने अमाखौ आंनो बाजाराव लायगोन ओमफ्राय बेनिफ्रायहाय नोंथांमोनजों जोंनि जेरैबायदि बाजार जायो सानडे बाजार जायो बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदोंमोन नाथाय साननाय बायदिथ' मोनसेबो जाखाया जाहैबाय माब्लानिफ्रायदि जागोन मिथिया माने फिसालायानो थाब सिखाराखै ओमफ्राय बेनि थाखायनो थाबाय थानांबाय फुङाव थाङाबाथ' बाजाराव फुङाव थाङाबाथ' माने मोजां बेदर मोना बेखायनो बाबायानो लानानै फैलायबाय आरोना सानफ्रामबोनि बायदि औ सानफ्रामबोदि आङो सानडे स्पेशलसो होबाय थायो पर्टालि होबाय थायो ओमफ्राय नोंथांमोनावहाय माब्लाबाबो सोंफेर रोङा नोंथांमोननि जायगायावहाय बेसेबां अमानि दामा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो जोंनियावहाय माने 360 जोंनाहाय सिगाङाव 300मोन ओमफ्राय दाख्लिनि माबायावसो मा होनना बुंगोन दाख्लिनि बैसागुआवथ' बिराद अमानि माबाया जायोना क्राइसिस जायो अमा बिराद नांगौ जायो बेखायनो बे अमानियानो बै समनिफ्राय दाम बारायनाय दा बिदिनो थालांबाय आरो 360 थालांबाय नङाबा 300मोन 360 नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे सोर सोरनि जायगायावहाय बेसेबां दाम अमानि दामाहाय ओमफ्राय लोगोफोर औ आङो मा बुंदोंमोन जे आङो फिसालानि थाखाय दिनै अमाखौ लायनो हायासै होनना बुंदों होमबा दा आङो बेखौनो सोंनो सानदों बिमाफोरनावहाय माने मा समनिफ्राय माने फिसाफोरा एसे जेन'बा माने दाथ' बिराद नुबानो सिथाब जानानै थाबाय थायोना ओमफ्रायहाय मा समनिफ्रायहाय माने एसे नांस'आ जागोन माने गोसोबायदि खामानि मावनो हानाय जागोन बेबायदि आङो अबे एजनिफ्राय जायो बेखौ नोंथांमोनजोंहाय बिमाफ्रा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय दे जायफोर बिमा माने एसे देरग'बाय बिथांमोना मोनथिगोन ना जे बे समनिफ्रायहाय माने एसे नांस'आ बांद्राय गोसोबायदि खामानिफोरखौ मावनो हायो होननानैहाय खिथाहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय माने दा माने एसेबो दाबो नै आं थाखोमासो नोंथांमोनजों इन्ट्र' भिडिअ होगासिनो ओमफ्राय माने एसेबो नुजादेरनो हाया ओरैबायदि खें खालि नागिरबाय थायो ओमफ्राय दा आङो अफिसाव थाङोबाथ' जेनेबा अफिसाव थांदों होननानैहाय खिथानानै बुंनो हायो ओमफ्राय दा मोनथिखायो बियो जेलानाखि अफिस गैया बन्द' होमबा मोनथिखायो बियो आं थाङाखै होननानै बेखायनो नागिरबाय थायो आरो ओमफ्राय दा होमबा लोगोफोर भिडिअखौ दिनैनि रेसिपिखौ खालामजेनसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे अननानै जोबजासिम आङो बेबायदिनो सम गैयाब्लाबो सम दिहुननानै नोंथांमोनजों इउटिउब खुलिबाय जेला नोंथांमोनजों शेयार खालामनो आंबो ट्राइ खालामो टाइम गैयाबाबो ओंखायनो नोंथांमोनाबो अननानै आंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो थौदो होमबा भिडिअखौ दिनैनिखौ स्टार्ट खालामसै थौदो दे औ आंखौ नोंथांमोना खायसेया बुंबाय थायोना आंनि माने हेयार स्टाइला मानो बिदि लायो होननानैहाय आङो नेक्स्ट भिडिअआव खिथागोन दे मानि थाखाय लायो नै लोगोफोर आंना फुरा रेडि जाजोबखाबाय नै अमायाबो रुनानै दोनखाबाय बेखौहाय माने मैला रुगारखाबाय ओमफ्राय बेखाबाय नै सामब्राम गुफुरा आंनो दिनैहाय बिराद बुरजा नांगौ आरो बेयावहाय आङो सामब्राम गुफुरखौ दा माब्रै खालामगोन दिनै देनाय नङा आङो माब्रै खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बेयावहाय नै मा होनना बुङो बेखौ कालि मिर्च ब्लेक पेपार ओमफ्राय बाटार लादो आङो बेनि उनावथ' नै बानलु गोरान थाइनै लाबाय बे बानलु बब्राया बियो गोसाखा नालाय बेखौ थाइनैल' होनोसै ओमफ्राय दा बानलु गोरान होगोन दा नै आरोबाव पियास दरनै ओमफ्राय हाइजें एसे लाबाय दा बेखौ आङो रेडि खालामनानै लानोसै फुरानो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो बेखौहाय सामब्राम गुफुरखौहाय माबायदि जिरगोन माबायदि खालामगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो दे अननानैहाय थौदो होमबा रेडि खालामनानै लानोसै आङो
नायसै गावखौ नायनो बियो गलु होनो गावखौ नै बिलायसै गावखौ भिडिअ खालामबाथाय नायफिननांगौ नै ओमफ्राय नों माबायदि गाफ्लायोमोनलाय ओमफ्राय माबायदि मिनियोमोनलाय नै गाफ्लानोबो मिनिनोबो रोंबायना गाफ्लायोना नोङो फिसालाजों थाबाय थानानै आङो फाइनाल लुकखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो हायासै माने मोनखांनायनि उनावहाय आइयासो बन्द' खालामनानै दोनो नालाय ओमफ्राय सासे जाखांबायबोमोन बेनि उनावसो आङो नोंथांमोनजों नै दिन्थिनाय जाबाय माबायदि जाखो फाइनाल लुकआहाय बेखौ ग्रेभि दोनोबा आरोबाव गोथावसिनबाव ग्रेभिया माने बिराद गोथाव जायो बेबायदि टेस्टि मिलौहाबलायनाय ओमफ्राय जोंना ओंख्रि आलादा दंखायोमोन नालाय बेखायनो आङो माने ग्रेभि दोनासै बेबायदिनो जानोसै होननानैहाय दोननाय जाबाय लोगोफोर होमबा नै आंना जानाया रेडि खालामना लाखालायबाय आङो ओरैबायदि टेस्टि जाखादों ओंख्रिया आङो आरो नोंथांमोननि सेरावहाय जानानै शेयार खालामबावनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे नै बेयावहाय खुमब्रा बाथोनबो दङ खुमब्रा स्टेप संनाय ओमफ्राय थाइबें लाबाय लेबु लाबाय आङो दा जानोसै बेखौहाय ओरैबायदि गुरै ओरैबायदि टेस्टि जाखादों मिलौलायनाय ब्रा बेनि बिदैजोंनो गोथाव मोनबाय जानो खुमब्राखौबो जानोसै हामा दे नों जायाना बेखौ दे हामा दे आं जानि दे Jangan deh. Mana mana? Oh, nak pakai. Udah deh. Yuk, bye bye deh, bye bye deh. लोगोफोर नै आंना डिस्टार्बेन्सआ फैलायबाय होमबा बेयावनो दोनथ'नोसै आंना जानायाबो जोबखाबाय ओमफ्राय जाग्रायाथ' ओरैबायदि गोथावखामोन नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय आयौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं